ट्राइबेल होननानै बुङोब्ला माखासे आखुथायफोर थायो एबा कैरेक्टारिस्टिक्स थायो बेहाय दा गुबैयै बे ट्राइबेल जानो थाखाय एबा ट्राइबेलनि आखुथायफोरा मा नोंथांनिफ्राय गिबियावनो मिथिग्रोनो थाखाय नाजागोन बेहाय गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिनि माबाफोरखौ साबायखर बावबाय आंखौ माबानि थाखाय हांख्रायनायनि थाखाय दा बेवहाय जेब्लानाखि ट्राइबेल माहारिखौ ट्राइबेल माबा खालामनाय जायो भारत संबिजिरनि दारै बेवहाय माखासे क्राइटेरिया बानायनानै लादों बे मोनबा क्राइटेरिया दं बे क्राइटेरिया मथे जेरै बेकवार्डनेस बेवहाय थायो ओमफ्राय साइनेस टू हैव कन्टेक्ट विथ दि एडभान्स कम्युनिटिस मोननै आरो मोनसेया जाहैबाय डिस्टिंक्ट कालचार लैंग्वेज आरो सशियेल सेटआप आरो मोननै दंबावोमोन आं एक्जेक्टलि माबायाखिसै बेवहाय जिअग्राफिकेल लकेशनबो दं जिअग्राफिकेल लकेशन आरो बेफोर क्राइटेरियाखौ जाय फुलफिल खालामो बेसो एसटि हिसाबै गण्य खालामजायो बियो जोंनि भारत संबिजितनि माबायावनो दंखायो बेखौ क्राइटेरिया खालामनानै लादों बे क्राइटेरियायाव दा सोलिबाय थानाय मैया जेनि जे हारिफोरखौ मा कमिउनिटिसफोरखौ रिकमेन्डेसन खालामदों एसटि खालामनो थाखाय बियो मोनसेबो मिलाया जेने आहम कमिउनिटिया बहुत एडभान्स कमिउनिटि आरो बेबादिनो माबाया थि ट्राइब्सफ्रा जोंनि माबानि नङा एबरिजिन नङा बिसोर माबानिफ्राय फैनायसो दा बेवहायबो बे क्राइटेरियायाव गोग्लैया बिसोरबो आरो इक'नमिकेलि बिसोरो पुवर जानो हागौ बे मिलायनो हागौ फोरनि खेथ्रआव दा कस राजबंशीफोरखौबो बिदिनो कस राजबंशीफ्राबो बुंनो थाङोब्ला बिसोरो एडभान्स कमिउनिटि बे एडभान्स कमिउनिटि जाय बिसोरबो क्राइटेरियायाव गोग्लैया बे क्राइटेरिया गोग्लैयैफोरखौनो बिसोरो माबा लानानै खालामनो सानदों एसटि खालामनो सानदों बे गोमोथाव बाथ्रा आरो बे जर जबरदस्ति जोंनि जे 14टा हारि जायनाखि एसटि प्रिभिलेज एन्जय खालामबाय थानाय हारि बेफोरखौ मेगन सानानै खालामनाय जादों ना जोंनि माबाफोरखौ प्रिभिलेजखौ दाननो खालामनाय जादों बेखौ साननो गोनां बाथ्रा आरो बे गोमोथाव बाथ्रा दा बे जाथावैखौ जाहोनाय दा बे क्राइटेरियानि मथेब्ला बिसोरो एसटि जाथावा अन्य केटागरियाव जेनेबा एससि अबिसि बेवहायबो बिथांमोनखौ दोननो हायोमोन